गेसाव इथिं मोजां एम्फौ जादो नों मा खादो ए लाल टमाटर नै बिफांखौनो बुद्रुना लाबोखाबाय लाल टमाटर ओमफ्राय इखौबो हाया माय बायखाबाय ना मायो ओरै मोनयो आं फानसै बोरै आलुआ इखौबो हानो आलुआ ना इखौ मोननांगौ ना नांगो इखो खावसे नैखो हानानै खावसे जागोन जोङो इखौबो हागोन आङो एबे बारा मोनाखै इखौबो हागोन आं नै इबेबो थायसिगोन र' इबेबो थायसिगोन